बे हाउसिंग सेन्सासनि नैबे 11 डिजिट सेल्फ एनिउमेरेशन नाम्बारा गोमायोब्ला मा जागोन आरो बेजों लोगोसे बे हाउसिंग सेन्सासाव जों सेल्फ एनिउमेरेशन खालामनायाव माखासे रं इनफरमेशनखौ फिल आप खालामनानै साबमिट खालामोब्ला मा जागोन नोंथाङा ख्रिस्टाननिफ्राय हिन्दु जागोन नामा आरो नोंथाङाबो बा ख्रिस्टानफ्राबो बाथौसिम लिरनांगोन नामा आरो बे सिस्टेमा मारै डकुमेन्ट्स नांगोन नामा आरो बेंक एकाउन्ट नांगोन नामा आरो जुदि नोंथाङा भुल लिरोब्ला बियो खय बोसोर थागोन आरो बे थायोब्ला नोंथाङा ख्रिस्टानाव जुदि नोंथाङा हिन्दु लिरहैयोब्ला बियो खय बोसोर थागोन नङा होमबा दा बेयाव धोरोमनि बेलायाव गोबां बेले बेजे जागासिनो दङ नोंथांमोनहा बे भिडिअखौ फार्स्टनिफ्राय जोबजासिम नायोब्ला नोंथांमोना भिडिअखौ फार्स्टनिफ्राय जोबजासिम नायोब्ला माने नुगोन आरो मिथिगोन दा आङो बिनिनो भिडिअ नोंथांमोननो लाबोनो सानदों सेन्सासआ मा नङा होमबा आरो माबोरै खालामनांगौ बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना फुल डिटेल्स मिथिनोब्ला भिडिअखौ फार्स्टनिफ्राय जोबजासिम नायलां संसारा बोरै जानो हमगासिनो दङ आरो सरकारि मानसिफोरा मा खालामलांगोन मिथिया बेखौनो बुङोदि आङो बा नोंथांमोननि गामियाव सोरबा सासे लेखा गोरों दङब्ला बेखौ लाफानानै लिरहोबानो जाबाय आरो बेयावहाय माबा मोनसे मा होनो डकुमेन्ट्स आधार कार्ड बा भटार कार्ड पेन कार्ड बा बायदि रोखोमनि नांगौनि गोनांथि गैया जास्ट माने नाम होबानो जायो आरो ना बिफानि नाम आरो नोंनि नाम आरो मबाइल नाम्बार मोनसे होबानो नोंथाङा जेबो गिनांगौ गैया आरो गिनांगौ मोनसे सफैयोब्ला नोंथाङा मोनथाम मोनब्रै नाम्बार दङ बेवहाय नोंथांमोना कल खालामबानो जाबाय फैदो बिदिब्ला नैबे सासे ब्रादारनि भिडिअ बुंनायखौ नोंथांमोना मोजाङै खोनासंनानै बुजिनानै लाबानो जाबाय आं बिदि बुंफ्लेबाय थानो गोसो गैला आरोना बिथांनि बुंनायखौनो आं नोंथांमोननो होनोसै नोंथांमोना भिडिअखौ फार्स्टनिफ्राय जोबजासिम नायनानै खोनासंदो आरो माबायदि मोनखो मा बुजिखो नोंथांमोना भिडिअनि गेजेरजों कमेन्ट खालामलांबानो जाबाय एसेनोसै दा बे हाउसिंग सेन्सास एबा हाउस लिस्टिंखौ जों गोबाङानो खालामबाय एबा खालामाखै जानो हागौ नाथाय जों बयनिबो थाखाय माखासे मिथिनो गोनां इम्पर्टेन्ट खोथा आरो एक नाम्बाराव दङ जाहैबाय न'खर मोनसेयाव मबाइल नाम्बार मोनसेल' बाहायनो हायो दुई नाम्बाराव दङ जाहैबाय जि रावजों एबा जि लेंगुवेजजों जों बे सेल्फ इन्यूमरेशनखौ फर्मखौ फिल आप खालामदों बे लेंगुवेजखौ एबा रावखौ साबमिट खालामनायनि उनाव सोलायनो हाया आरो 3 नाम्बाराव दङ जाहैबाय गार्जियननि मुं एबा जाय न'खरनि हेड बे बिथांनि मुंखौ साबमिट खालामनायनि उनाव सोलायनो हाया आरो 4 नाम्बाराव दङ जाहैबाय बे हाउस लिस्टिंनि सेल्फ इन्यूमरेशनखौ खालामनो थाखाय जेबो डकुमेन्ट्सफोर नाङा जेरै आधार कार्ड भटार कार्ड पेन कार्ड एबा बेंक डिटेल्स बिदि जेबो डकुमेन्ट्स नाङा आरो 5 नाम्बाराव दङ जाहैबाय बे हाउस लिस्टिं सेन्सासखौ सेल्फ इन्यूमरेशननि गेजेरजों खालामनो थाखाय थाइसेबो थाखा फैसा नाङा दानिया फैदो बे सेन्सास आरो सेल्फ इन्यूमरेशनखौ लानानै जोंनि गेजेराव गोबां स्केम आरो फ्रडफोर जानो हागौ आरो जागासिनोबो दं बेनिखायनो जों बयनिबो थाखाय बेफोरखौ एसे एनै मिथिना लानाया जोबोद गोनांथि दा बेफोरबायदि स्केम आरो फ्रडआ मेनलि मोनथाम रोखोमै जानो हागौ आरो एक नाम्बारा दङ जाहैबाय जों जोंनि WhatsAppआव SMS फ्राव फेसबुक एबा इन्स्टाग्रामफ्राव जों मेसेजफोर मोननो हागौ आरो जोंखौ बुंनो हागौ नोंथांनि सेल्फ इन्यूमरेशन खालामनाया भुल दं दा बेखौ कारेक्शन खालामनो थाखाय नोंथाङा बे लिंकआव थांनानै कारेक्शन खालामनो हागोन बेनिखायनो सोरबा नोंथांमोना गावनि SMS फ्राव WhatsAppफ्राव इन्स्टाग्राम एबा फेसबुक मेसेजफ्राव बेफोरबायदि मेसेज मोनोब्ला बेफोरबायदि लिंकआव थांनो थाखाय सोरबा नोंखौ बुंहरोब्ला आरो अपेन खालामनानैहाय माखासे कारेक्शनफोरखौ खालामनो थिनोब्ला नोंथांमोना बेफोरनिफ्राय गोजानाव था आरो 2 नाम्बाराव दङ जाहैबाय अबसे बियो अगस्टनि 17 तारिखनिफ्रायसो जागोन जेब्ला फिजिकेलि बे इन्यूमरेटरफ्रा अफिसारफ्रा न'खर हाबनानै डाटाखौ भेरिफाइ खालामगोन अब्ला बेफोरबायदि स्केमा जानायनि बांसिन चान्स थायो जेराव 2 नाम्बार अफिसारफ्रा फैनानै जोंनि न'खरफ्राव फैनानै गोबां जोंनि डिटेल्स नांजा फांजा डिटेल्सफोरखौ बिनो हागौ जेरै बेंक डिटेल्स पेन कार्ड आधार कार्ड दा सोरबा नोंथांमोना बेफोरबायदि सोरबा इन्यूमरेटर्सफ्रा न'खराव फैनानै जोंनि न'फ्राव फैनानै बेफोरबायदि डिटेल्स बियोब्ला नोंथांमोना बेफोरबायदि डिटेल्सखौ होनो नाङा मानोना बे हाउसिंग सेन्सासआव बेफोरबायदि जोंनि बेंक डिटेल्स एबा जोंनि बेफोरबायदि पार्सोनेल डकुमेन्ट्सनि सोमोन्दै जेबो गोनांथि गैया आरो 3 नाम्बाराव दङ जाहैबाय OTP फ्रड बेनो जाहैबाय नांजा फांजा जोंनि मबाइलाव SMSआव WhatsAppफ्राव नांजा फांजा OTP फैनाय आरो बे OTPफोरखौ सोरबा कल खालामनानै बुंहरनाय कि आं नैबे सेन्सासनि सासे अफिसार नोंथांनि बे सेल्फ इन्यूमरेशनखौ भेरिफाइ खालामनो थाखाय बे OTPखौ नांगौ होननानै बिहरोब्ला बेफोरबायदि OTPफोरखौ गोरोन्थियावबो हरनानै लाला बेनिखायनो नोंथांमोना बेफोरबायदि स्केम आरो फ्रडफोरनिफ्राय गोजानाव थानो थाखाय नैबे मोनबा रुल्सखौ जेब्लायबो गोसोआव ला एक नाम्बाराव दङ जाहैबाय बे हाउसिंग सेन्सासखौ खालामनो थाखाय जेबो आधार कार्ड पेन कार्ड बेंक डिटेल्स बेफोरबायदि जेबो डकुमेन्ट्स मोनसेबो नाङा 2 नाम्बाराव दङ जाहैबाय बे हाउसिंग सेन्सासखौ खालामनो थाखाय थाखा फैसा थाइसेबो नाङा आरो 3 नाम्बाराव दङ जाहैबाय जेब्ला बे इन्यूमरेटरफ्रा जोंनि न' हाबफैगोन अब्ला बिसोरजों लोगोसे QR कड थागोन बे QR कडखौ जों स्केन खालामनानै नायनो हागोन अब्ला बे QR कडखौ नायोब्ला जों बिसोरनि बिथांमोननि गासैबो अरिजिनेल डिटेल्सफोरखौ जों मिथिनो हागोन आरो 4 नाम्बाराव दङ जाहैबाय जोंनि WhatsApp इन्स्टाग्राम फेसबुक बेफोरबायदियाव सोरबाफोर माखासे एप्लिकेशनफोरखौ डाउनलड खालामनो थाखाय लिंकफोरखौ हरोब्ला बे लिंकफोरखौ डाउनलड खालामनो नाङा आरो 5 नाम्बाराव दङ जाहैबाय जोंनि बेंक डिटेल्स एबा फाइनान्शियल डकुमेन्ट्सफोर प्रपर्टी डकुमेन्ट्सफोर बेफोरखौ सोरबा इन्यूमरेटर होननानै बियोब्ला
बेफोरखौ जों होनो नाङा। आरो जाय नोंथांमोना सोरबाफोर सेल्फ एनिउमारेसन खालामनानै लानो हायाखै नोंथांमोना जेबो सिन्था जानाङा, मानोना अगस्टनि 17 थारिखनिफ्राय बयनिबो न'खर न'खर बे गभर्नमेन्टनि एनिउमारेटरफ्रा हाबफैनानै बयनिबो थाखाय खालामना होगोन। आरो जायफ्रा सेल्फ एनिउमारेसन खालामनानै लाबाय बिथांमोना साबमिट खालामनानै होबाय, नाथाय नोंथांमोनाबो साननो नाङा कि बे फाइनाल जाबाय, मानोना 17 थारिखनि उनाव बे एनिउमारेटरफ्रा बयनिबो न' हाबनानै बे डाटाखौ खनसेबाव भेरिफाइ खालामनानैसो बेखौ फाइनालि आपल'ड खालामनानै होगोन। बेजों लोगोसे गोबाङानो साननो हागौ जों बे फर्म फिलआपआवहाय माखासे गोरोन्थिफोरखौ फिलआप खालामनानै जों साबमिट खालामबाय, दा नोंथांमोनाबो सिन्था खालामनाङा। जि गोरोन्थि जादों बेफोरखौ गोसोआव लानानै जेब्ला बे एनिउमारेटरफ्रा जोंनि न'आव हाबफैगोन अब्ला बिथांमोननो खोन्थानानै हो, अब्ला बिथांमोनानो थिग खालामनानै होगोन। आरो लोगोसे गोबाङानो साननो हागौ कि बे सेल्फ एनिउमारेसननि बे 11 डिजिट नाम्बारा गोमायोब्ला मा जागोन होननानै। नोंथांमोनाबो जेबो सिन्था खालामनाङा, मानोना जेब्ला बिसोरो बे गभर्नमेन्टनि एनिउमारेटरफ्रा जोंनि न'आव हाबफैगोन अब्ला बिथांमोननो जि मबाइल नाम्बारजों नोंसोर लग इन खालामनानै बे सेल्फ एनिउमारेसनखौ खालामदोंमोन अब्ला बे मबाइल नाम्बारखौ बिथांमोननो होब्लानो बिथांमोना बे मबाइल नाम्बारनि थ्रुयैहाय बे सेल्फ एनिउमारेसन नाम्बारखौ बहननो हागोन।